Hello guys, welcome to my YouTube channel बरायबाय फाय नोंथां मिसिखौ फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर फाय लोगोफोर आंनि दिनै नोंथांजों गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जों दाख्लै साननैसो सिगां मोनसे फाथैलाय बिसिलायनाय मोनसे भिडिअ नुदोंमोन बे भिडिअखौथ' जों नुब्लाबो जों मोनथियाखैमोन जे मा जाहोननि थाखाय फाथैलाय बिसिलायदों बिनिनो आं दिनै नोंथांनो फुल डिटेल्सै मोनसे भिडिअ लाना फैफिनदों आरोना नोंथांमोना आं बेखौ दसे उनाव फोरमायलांगासिनो दं ओमफ्राय बेनि सिगां आं नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामा ओंखायनो अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालां आरोना लोगोफोर उनाव जाहाथे आंनि गोदान भिडिअ होबाय थानायखौ नोंथांमोना नुहैयो बिदिब्ला जागायफिनदिनि भिडिअखौ आङो जेनोखि जों फाथैलाय बिसिनाय भिडिअखौल' नुबायना ओमफ्राय फाथैलाय बिसिनाया मा जाहोननि थाखाय बिसिदों बेखौथ' जों मोनथियाखै रावबो ओमफ्राय आं दिनै बिनिनो फुल डिटेल्सै लाना फैफिनदों आरोना बाव जेनोखि फाथैलाय बिसिदोंमोन हिनजाव बे हिनजावनि बिब'आ मोनसे कल रेकर्डनि गेजेरजों फोरमायहरदों आरोना नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनासंना लाबानो जाबाय अब्लानो मोनथिगोन मानि थाखाय फाथैलाय बिसियामोन मानि थाखाय गारलायामोन बेखौ गासिबो नोंथांमोना मोनथिनो मोनजोबगोन आरोना नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनासंना लाग्रोजोबदो बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन Hello. Hello. Oh, sister. आं बिनिनो बिब' जायो आरो। बिब' जायो ने? जाथाय जानायनि। आच्छा। ओमफ्राय दा बियो न'आव दंहैसै ने दायो? माने न'आव लाबोना दोनफैबाय जोंहा। दा न'आव मैया मोनफैबाय आरो। ओमफ्राय जाथाया मा जानायमोन? जाथाया माने हौवाया माने बेलेग हिनजाव गोसो थोयो सानै साथाम। आच्छा। गोसो थोना बे हिनजाव माने हौवा गैखाया गथ' गोनां। ओमफ्राय बिहा माने सिगां माने बिहा हाबा जानायमोन हाबा जानाय माने ओमफ्राय खुदिया सानै थालांदों हौवासा सासे हिनजावसा सासे। गिबि हिनजावा गोमानायलाय जोंहानि बिदा जायो नालाय कन्टेक्ट खामानि माने बिसोरो लायो नालाय बिसोरो बेनिफ्राय जोंहा बिदाया होनबाय दे होनबालाय मुगैया मुजुमाबा आंनि बिनानावखौ माबानोसै होननानै जोंहा बिनानावबो माने दे बिदिबालाय नोंनि खोथाखौ आं दानला मुगैया मुजुमा आं थांनानै संसार जाहैगोन दे जेबो नङा होननानै बुंनायलाय बिदानाव बिनायलाय जोंहा बिनानावबो थांबाय आरोना बेनिफ्राय थांनानै मोजां रायजो जाबाय ओमफ्राय जेला डिलिभारि केस जाबाय डिलिभारि केस थानायनिफ्रायनो जोंहा बिनानावखौ माने सैला। आच्छा। ओमफ्राय खै बोसोर जाखो ओरैनो हाबा जानाया खै बोसोर जाखोमोन? बोसोरनैल'सो। बोसोरनै ओमफ्राय गथ'आ खै बोसोर जाखो दायो? गथ'आ 6 मासाव हाबबाय। हौवासा ना हिनजावसा? हिनजावसासो। आयै सनालाय। ओमफ्राय दा माने बिदि जाबाय ओमफ्राय दाना बेजों माने रिलेसनशिप थाबाय बै हिनजावजों। थानायाव माने बे हिनजावजों फैसा थाखा हैबाय थायो जोंहा बिनानावा माने डिलिभारि केसाव नायफिनला नालाय। बेयाव नायफिनाबा बोरै आङो थागोन आं न'आवनो थांनानै देहाखौ फाहामनानै हामबाथाय न'आव फैफिनसै होननानै माने हौवाया गावनो दोनफैबाय आरोना। न'आव दोनफैनानै जोङो सिजारिं खालामो बेयावबो माने खबर गैया जै दोनफैबाय खबर गैया फन गैया फैसा थाइसे हराखै जोंनो न'निफ्रायनो जोङो थाखा फैसा खरसा खालामनानै सिजारिं खालामबाय मा खालामबाय गथ'खौ एसे फेदेरना हरबाय थांनाय लोगो लोगो माने जोंहा बिनानावखौ सैला माने जोगारो गथ'खौ माने दाद्रि होयो गोरलै समावनो नङा होननानै माने बुहुद आलायथानि खालामबाय बिनानावा दै दाख्लैबावै थांनायनिफ्राय आरोना माससो जाहैबाय आरो मोनबासो आलु बाथोनजों बिदिनो ओंखाम जायो खरस होफैया गावहा बिदिनो थाङो बिथिं जाहैयो बै हिनजावनाव गोथाव उनाव फैयो बेनिफ्राय बिजावजालिनो मालाबा माइरं गैयाबा ओंख्रि गैयाबा बिजावजालि गेदेरनाव जाहैयो गावनि फिसाला जाहैयो ओमफ्राय मालाबा बिदिनो ना गोरान एसे आलु आधा केजि बिदि पियास पवासे बिदि बायनानै बिदिनो बाथोन जायो आरो बिसोरो बिनानावा होनहरबाय आरो माबायदि सहायबावगोन आं होननानै ओमफ्राय जों होनहरबाय थायो नालाय दे नायफै बेसे माबायदि हिनजाव लाबोनानै फैयो बियो नोंखौथ' रायजो राजा साखि लानासो लांदों जों थाङाखै नायथार माबायदि नों आलु बाथोनजोंबाबो ओंखामखौ जानानै सहायनानै था होननानै जोंनि बिदि
बिनानावाबो बुहुद सहायनानै थाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअ एबा खन्थाइखौ खोनानो मोनखाबाय खोनानानै नोंथांमोना दा गासिबो खोथाफोरखौ मोनथिनो मोनखाबाय मा जाहोननि थाखाय गारलायामोन ओमफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय